हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर नुनो मोनै नुनो मोननाय ब्रह्मखौ गोसोखांनाय। जोंनि हिन्दु सम्प्रदायनि गेजेराव खायफा खायफा सम्प्रदायफ्रा इसोर खुलुमनायाव खायफाया नुनो मोनै महरै निराकारै खुलुमो आरो खायफाया साकार महरै खुलुमो। नुवाथारि माने मा? निराकार, नुनो मोना बे। आरो खायफाया साकार महरै खुलुमो। देब देबि मोदाय दावदाय साजायनानै नंगौ नङा बिजिरा लासैनो माबा मोनसे सिम साखोर दोनलायनानै सिबियो। दा ब्रह्म धोरोमा मा खान्थिजों सिबियो? जोङो यगनि खान्थिजों जों इसोर सिबियो, परमेश्वरखौ जों उपासना खालामो, नङा होमबा? यगनि खान्थिजों जोङो इसोरखौ सिबियो। नुनो मोनै महरै सिबियो ना नुनो मोननाय महरै सिबियो? ना गावफेनाय गैयाजासे लानानै सिबिनाय जायो? बेखौ एसे फोरमायनो सानदों। जोंनि ब्रह्म पत्रफोरनि गेजेरावबो एसे एनै सानस्रिबायनायफोर दङसै नालाय, खायफाया हमदांस' हाया मिथिस' हाया बेफोरबायदि भक्तफोरबो दङ। दा बिनि गेजेरावनो आङो रोखा दिनै फोरमायना होनो सानदों। गमामायैनो परमहंस शिवनारायण स्वामी आफाया गावनि बे शास्त्र बिजाबफ्राव मा लिरना गालांदों बेखौ फोरमायना होनो सानदों। हयथ' नोंसोर आइमोना आफामोना बेखौ खोनासङोबा एसेब्लाबो रोखा जागोनखौ आंहा मिजिंथिनाय दं। निराकार निर्गुण, साकार सगुण। जोङो जगनि आरजआव बुङो, नोंनो नुजायै गुन गैयै, नोंनो नुजानाय गुन गोनां, गोहोथाम गुनजों होनलायो। गोहोथाम गुना मा मा? जों बेखौ रायखांनाय जाया। सत' रज' तम' बेखौ गोहोथाम गुन होनदों। जोनोम होग्रा, खांग्रा, बाग्रा, लांग्रा गोहोथाम गुनजों ब्रेकेटआव दोनै बेखौ नामखौ खारिनाय जाया। जोङो यगनि गेजेरजों सोरजिगिरि जोंमा गुरुखौ, आंगो महर जोंमा गुरुखौ जोङो नुनो मोनै नुनो मोननाय खोन्दो गैयै आबुं महरैसो खुलुमो। आइमोन आफामोन गोसोआव ला। निराकार साकार अखंडकार পরিপূর্ণ রূপে परमात्माকে ध्यान धारणा करा হয়। जोंनि इसोर खुलुमनाय खान्थिया, परमेश्वरनि उपासना खान्थिया जोंना बेबायदि। नुनो मोनैखौबो लाबाय, नुनो मोननायखौबो लाबाय, खोन्दो गैयाजासेबो लाबाय, आबुं महरैबो लाबावबाय। होमबा मा थाबावखो? जेबो बाखि थाला, जेबो बाखि थाला। नुनो मोनै नुनो मोननाय खोन्दो गैयै आबुं महरै जोङो परमात्मा परमेश्वरखौ जोङो यज्ञनि गेजेरजों जोङो खुलुमो, सिबियो, उपासना खालामो। मिथिबाय? निराकार साकार अखंडकार পরিপূর্ণ রূপে परमात्माকে যজ্ঞাহুতির দ্বারা उपासना करा হয়। बे दाना फैदो गुबै बाथ्रायाव। नुनो मोनै नुनो मोननाय ब्रह्मखौ गोसोखांनाय। धारन खालामथ'वाखै दे, गोसोखांदोंसो। गोसोखांनानै जेला मोनदांबाय, हमनो हाबाय मुवाखौ, तत्वखौ मिथिनो हाबाय, अब्लासो जोङो धारन खालामगोन बा गोरबोआव गाननानै लागोन। जों दा ध्यानसो खालामगोन। बे परमहंस आफानि बिथोन। आं बांलायै बुंलांनानै बर'यैनो बुंलांगोन। निराकारे ध्यान হয় না হওয়া असंभव होनदों नुवाथारिखौ परमहंस आफाया। नुनो मोनैयाव ध्यान जाया, आरो ध्यान जानाया सोमोनांथाव, गोमोथाव, असंभव होनना बुंदों। निराकारे ध्यान হয় না
अनुभवा असम्भब नुनो मोनैखौ ध्यान खालामनो हाया गोसोखांनो हाया गोसोखांनाया सोमोनांथाव गोमोथाव যে ব্যক্তি যাহা কখনো দেখেন নাই তিনি তাহাতে মন স্থির রাখিয়া কি রূপে ধ্যান করিবেন बुंदों आरो जाय सुबुङा जायखौ माब्लाबाबो नुफेराखै मुवायानो गैया बियो बेवहाय गोसोखौ फज'नानै गोसोखौ थुमब्रिनानै मा महरै गोसोखांगोन कि रूपे ध्यान करिगोन मुवायानो जुदि गैयाब्ला गैयि मुवाखौ माबोरै गोसोखांनानै माबोरै ध्यान खालामनानै माबोरै सिबिगोन बियो होनदों आरो बुस्थुआनो गैखाया नुनो मोना नालाय एकि पाता बायोते उरहिले बिफांनि बिलाइ गोराना गोजौ थिखिनिनिफ्राय बिलाइ गोराना बारजों बिरबायोब्ला बायोते उरहिले बारजों बिरबायोब्ला से কথায় যে পরিবেশ তাহা কোনো ঠিক থাকে না এই बिलाइ गोराना थिखिनिनिफ्राय गोग्लैबोनानै बे बिलाइ गोराना बहा गोग्लैयो बहा कोनो थिरांथा थाया आं दंफां गुदियावनो गोलैहैथारगोन होननायाबो जाया आं दंफांनि एसे गोजानाव गोलैहैगोन होननानै साननायाबो जाया बे बिलाइ गोराननि साननाया गांसे बिलाइ गोराना बारजों बुफिन जायोब्ला बे बिलाइ गोराना बहा जे थाबथाहैगोन बहा गोग्लैगोन बे बिलाइ गोराना बेहा कोनो थिरांथा गैया होनना बुंदों जेखाने बाधा पाय जेराव बारजों बुफिननानै बुबथाजागोन होबथाजागोन सेखाने पाता थाकिया जाय बे बिलाइ गोराना बारजों बुफिनजानानै जेराव बारा बुखायना गालांबाय बाधा होबाय बुखायजाबाय बे बिलाइ गोराना बेयावनो थालांबाय गोग्लैबाय सानदोंमोन बियो दंफां गुदियाव गोग्लैफैनो दालायाव थ' नांबाय बिलाइयाव थ' नांबाय मायावबा थ' नांबाय नाङै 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 दंफांनि बेसेबा गोजानावसो गोग्लैफैबाय बे बिलाइ गोराना जेखाने बाधा पाय सेखाने पाता थाकिया जाय जेराव बिलाइखौ बारा बुफिनबाय बुफाबाय बे बिलाइ गोराना बेयावनो थालांबाय पाता थाकिया जाय बिलाइया थालांबाय अज्ञान अविद्या जीव रूपी पाता अज्ञान गियान गैयै अविद्या बिद्या गैयै परा बिद्याबो गैया अपरा बिद्याबो गैया जीव रूपी पाता जिउ महरै बिलाइ गोरान जिउ महरै बिलाइ बायुर गार'नाय बारनि बुफिननायाव देशे देशे थिते थिते 10 बिघे घुरितेছেন बे बिफांनि बिलाइ गोराना बारनि बुफिननायाव थित हादोर हादोर 10 दिग गिदिंबायगासिनो दङ बारजों बुफिनजागासिनो दं बे बिलाइ गोराना कोথাও स्थिर হতে পারিতেছেন না बे बिलाइ गोराना जेरावबो थाबथानो हायाखै दिदोमै स्थिर जानानै थाबथानो हायाखै थारमाने ईश्वरखौ नागिरदों बिलाइ गोराना माबे अज्ञान अविद्या अज्ञान होनदों जिउ महरै बिलाइ गोरान ईश्वरखौ परमेश्वरखौ नुवाखै नालाय नागिरदोंसै आरो मा बे बिलाइ गोराना थित हादोर हादोर 10 दिग गिदिंबायगासिनो दङ हमना लादो बृन्दाबनाव कृष्ण थायैनो बृन्दाबनाव थांलायबाय मथुरायाव थायैनो मथुरायाव थांलायबाय कनौजाव थायैनो कनौजाव थांलायबाय बेबायदिनो बे माने ईश्वरखौ नागिरथिं बायदोंसै आरो मा बे बिलाइ गोराना जेरावबो बे दिदोमै थानो हायाखै नागिरगासिनो दं अज्ञान अविद्या जीव रूपी पाता बायुर गार'नाय बारनि बुफिननायाव थिते थिते देशे देशे 10 बिघे घुरितेছেন কোথাও स्थिर হতে পারিতেছেন না जेरावबो बे दिदोमै थानो हायाखै इहाके बले बेखौनो बुङो
परब्रह्म साकार ज्योति स्वरूप तेजरूप बाधा बेबायदि बिलाइ गोराना बारजों बुफिनजानायखौनो मा बुंदों अज्ञान अबिद्या जिउ महरै बे बिलाइ गोराना जेरावबो स्थिर जाना थानो हायाखै नालाय बारजों बुफिनजागासिनो दं बेखौनो मा बुंखो बेखौनो बुङो मा परब्रह्म साकार ज्योति स्वरूप जोंमा गुरुआ नुजाथिनाय बेखौ मोननो थाखाय बियो हायाखै जिउ महरै बे बिलाइ गोराना खोबसिनना लाबाय थादों ज्योति स्वरूपखौ बाधा होगासिनो दं गावनि देहायाव जे अरा दं बे अरखौ बे नुवाखै बै बिलाइ गोराना खोबसिनना लादों बेनिखायनो बे बिलाइ गोराना नागिरथिंबायदों इसोरखौ अज्ञाना नागिरथिंबायदों गियाना गावनावनो दङ इसोरा परमात्माया गावनि गोरबो सिङावनो दङ नाथाय बै बिलाइ गोराना अज्ञानालाय नागिरबायदों आरो बेखौनो बुंदों परब्रह्म साकार ज्योति स्वरूप जोंमा गुरुआ नुजाथिनाय बेखौ होबथानाय ज्योति स्वरूप तेजरूप बाधा जोंमा महरखौ होबथानाय बाधा होनाय होबथाना लाखिनाय माया होबथाना लाखिदों बिलाइ गोराना बे बिलाइ गोराना गोरबोआव थानाय इसोरखौ अरखौ सिनायनो मोनैयाव मिन्थिना मोनैयाव बे बिलाइ गोराना अज्ञाना बायजो बाहेरा मुलुगाव बियो इसोरखौ नागिरथिंबायदों आरो मा जेनेबा हमना लादो कृष्णखौ नागिरदोंसै आरो मा कृष्णखौ नागिरदों अथ'स गावनि देहायावनो सिङावनो कृष्णआ दङ ज्योतिया दङ अरा दङ जिउमा परमेश्वरा गावनि गोरबो सिङावनो दङ कृष्णआ बेखौनो बै बाहेरा बायजो मुलुगाव बियो हरिद्वार काशी गया बृन्दाबनाव थांनानै कृष्णखौ नागिरबायदोंसै आरो मा बेखौनो बुङो मा परब्रह्म ज्योति स्वरूपआ नुजाथिनाय बेखौ बाधा होनाय माया बाधा होदों बिलाइ गोराना बाधा होदों परब्रह्म साकार ज्योति स्वरूप तेजरूप बाधा সেই চন্দ্রমা সূর্যনারায়ণ জ্যোতির্ব্রহ্ম গুরুর আশ্রয় লইয়া এই अखाफोर बिमा सान ज्योति जोंमा गुरुनाव आश्रय लानानै সেই चंद्रमा সূর্যনারায়ণ জ্যোতির্ব্রহ্ম गुरुर आश्रय लइया स्थिर हौ दिदोमै था मानो नागिरथिंबायनांगौ हा सोरजिगिरिया जोंमा गुरुनि खाथियाव आश्रय लानानै दिदोमै था मानो नागिरथिंबायदों बिलाइ गोरान जानानै इसोरखौ मानो नागिरथिंबायहैदों दिदोमै था सोरजिगिरि जोंमा आंगो महरा सान सोरजिगिरि अखाफोर बिमा महरा गावनि गोरबो सिङावनो बासा लानानै दङ इसोरा परमेश्वरा स्वयं गावनि देहा सिङावनो गोरबो सिङावनो हाबना दंखायो बेखौ लानानै नोङो बेनाव आश्रय लानानै दिदोमै था परमेश्वरा इसोरा नोंनि गोरबो सिङावनो दं नों बेखौ लानानै नों दिदोमै था बेबायदि इसोरखौ बायजो मुलुगाव नागिरथिंबायहैनो नाङा बिलाइ गोरान जानानै नोंनियावनो दं गोरबो सिङाव कृष्णआ ज्योतिया बेखौ नों सिनायनानै दिदोमै था समस्त फल मिलिबे समस्त दुख दूर हইবে शांति रूपे थाखिबे गासैबो फिथाइखौनो मोनजोबगोन होनबाय दिदोमै थायोब्ला खारन ज्योतिया गावनावनो दं साराय 97 98 डिग्री अरा बिदुङा गावनि गोरबो सिङाव दं आत्मायाव दं नङा होमबा बेखौ बुंदों गासैबो फिथाइखौ मोनजोबगोन समस्त फल पाइबे समस्त दुख दूर हইবে गासिबो दुखु जारला जेंनायानो जायखारगोन गैया जागोन जानगारगोन शांति रूपे थाखिबे आलो गोजोनै जिउ खांनो हागोन मानो होदावरि होसावरि नागिरबायनांगौ इसोरखौ बेबायदि दिन नागिरनाथ' इसोरखौ मोनाना